हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां निउ इयारनि मोनसे बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन बेफोरनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलां लोगोफोर लिंसार बसुमतारी आरो डेजी बसुमतारी बिथां सानैनि फाव खालामनायाव गोदान मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआ थाबैनो फैनो थांगासिनो दं लोगोफोर। बे गोदानै मोनसे फैनो गोनां निउ इयारनि मोनसे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों मैदेर ना गराइ। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों फुंबिलि बसुमतारी बिथांजों लोगोसे रेंखां ब्रह्म बिथां। आरो लोगोफोर बे गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि मेकआपखौ खालामदों मानब लाभलि ब्रह्म आरो करिय'ग्राफखौ खालामदों बिथां लिसान रामि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै मोनसे फैनो गोनां मैदेर ना गराइ आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजोंनो जों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल निउ इयारनि मोनसे मिउजिक भिडिअआ शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ लोगोफोर। थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो नुनो मोनगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो बे साननैसोखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो लोगोफोर। लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय थायो।